साबायखर थाबाय जोंनि मानगोनां फर्मार डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सार लोगोसे डिआरअ बिथां जोंनि रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय आरो गोबां बिटिसिनि सिङाव थानाय डिपार्टमेन्टेल जि अफिसार नोंथांमोना नुजाफैबाय आरो जोंनि मानगोनां पार्टिनि आफादगिरि लोगोसे गासै एफआरसि कमिटि रेफारि कमिटिनि दङ बेयाव लोगोसे मानगोनां जोंनि रायजो राजाफोर बिमा बिफा बिदा फंबाय बयनिसिमबो दिनैनि मोजां समाव जे जोङो मोनसे रेलवे क'क्राझारनिफ्राय ओरै गेलेमफुं भुटानसिम जे जोङो रेलवे मोननो थांगासिनो दङ भारत गभर्नमेन्टनिफ्राय रेलवे लामा बिनि थाखाय हा नांगौ जोंहा रेभिनिउ गोग्लैदों रेभिनिउनि दाम दरा जोङो रायलायगासिनो दङ बेसेबां बिगासेयाव बेसेबां मोनगोन बेबायदिनो फरेस्टनाबो रायलायगासिनो दङ दा मोनसे फरेस्टना एडभान्स मोनसे लामायाव फैबाय सार्भे खालामनायनि जाय बिथांमोना आग भाग लानानै मावबाय थादों जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर होदों आरो दिनै शुभआरम्भ जे जइन्ट सार्भे रेलवेजों लोगोसे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टजों आरो बिभिन्न जोंनि डिपार्टमेन्टजों जइन्ट सार्भे खालामगोन जे हाफोरखौ दङ दहाय बावैसो सिगाङाव जोंनि बिडिअ बिथाङा डिआरअ बिथाङा बुंलांबाय माखासे खोथाफोरखौ नेम निथि आयेन कानुन आरो बोरै खालामोब्ला रायजोफ्रा माब्रै सहभागिता होयोब्ला खामानिफ्रा थाबैनो जागोन बहाबा जुदि हेंथा जुदि होयोब्ला बेफोरनो एसे लेंथि प्रसेस जानो हागौ दा बेनिखायनो जोंनि गासैबो रांखान्थि बिथिङाव आरो बिभिन्न दिगाव जे भारत गभर्नमेन्टआ दानि एनडिए गभर्नमेन्टआ जोंनो जोंनि बिटिसिआव जि रेलवेखौ होनो सानदों आरो होबायानो जास्ट जोङो माखासे फर्मेलिटिसफोर जि हा नांगौ बेफोर बेबस्थाखौ गभर्नमेन्टनिफ्राय थाबैनो जोङो खालामनानै हरनांगौ दिनैहाय गोबाव समनिफ्रायनो बेखौ आराम्भ खालामबाय थादों रायलायबाय थादों अफिसाव रायलायदों जोंनि मानगोनां साराबो सासे मेम्बार जोंनि बिटिसिआव जोङो रायलायबाय थादों हानि सोमोन्दै रेभिनिउआवबो आरो फरेस्टआवबो दा फ्राय कनक्लुसनाव फैबाय खिन्थु बेसेबां होगोन होआ दिनै फाइनाल जायाबा आं दिनै बेखौ बुंफ्रुनानै रायजोफोरनो खोन्थानो हाया जिखुनु जागोन मोजाङैनो मोनगोन दा बेखिनि दा दिनै जिनाखि आराम्भ खालामजेननाय जइन्ट सार्भे आराम्भ खालामजेननायनि जिनाखि फिथा हानाय बेवहाय नुजाफैनाय साफ्रोमखौबो आङो साबायखर होबावबाय आरो जाहाथे जोंनि खामानि मावनाया मोजाङै मोजां बयनिबो पाब्लिकनि आरो जोंनि गभर्नमेन्टनि मोजां सोमोन्दोनि गेजेरजों जाहाथे गासैबो मावफुंलांजायो बेखिनिखौनो आङो बुंबाय।